अथ्रासार अखा न' सिंनिफ्रायनो नै आंना लाइट फैनो नागिरो सबाय बिमा फिथाइमोन बियो सबाय बिमा फिथाइ बे गोलाव गोलावा बारसो अखा हालाय बोथोरबायसो
बाहेरायाव देखायखांगासिनो बाहेरायाव जारखौ बोरै नायाबो नांगौलै अखा हानायाव मजे जारलासो जानोसै गारि गैया घरा गैया अखा हानायाव फिसाजोखौ नायनांगौआ हस्टेलाव बार सुसुसु बारबावबाय सबाय बिमाया मेरला दंलै माथो खानो मोननांसिगोन फाजा जानो ओइलाय नैबेयाव दङ बैलाय सबाय बिमा बावबो दङ लाइन नैबे गुदियावबो दङ नै बैलाय बे गासिबो सबाय बिमा सबाय बिमा फिथाइजोब बियो बोथिसे दङ आरो बै सिगाङाव दङ बेलाय बे गोलाव गोलावाबो आरो दंबावोसो नै बैथिंजाय मेरला दंबावोसोमोन सिनायहरला साल बागान था बागान नै था बागान गासिबो बिराद गोलाव नै साल बागान भारत कुमार इउ फ्रम आसाम क'क्राझार एकदमबारे दासो सिखारखादों आरोना फुङावनो सिखारनानै नै लाइभ होबाय मेगन जाया
लानसियासो मोखांबो सुवाखै दाबो खिन्थु अखा नागारबाय नै एसे एसे गैथ'ला साफाय अभियान दा साफा खालामबाय नै दै दख्ला फुंनिफ्रायनो दाउआ ओंखारबाय नै मालाय जरा जरा सोरांनायखाय जोंबो सिखारबाय आरोना सोरांनायखाय न' गुदियावनो बिफां मोदोमफुल बिफां खुसेर बिफां फाथै बिफां बोरमा गन्द्रा बोथोरा बोरैबा जोमैजोब टिपकल थांसैलै नै देखायसैलाय ओरैबो मोदोमफुल बिफां ओरैबो दङ मोदोमफुल बिफाङा सबाय बिमा फिथाइया बै फिसा फिसा गोलाव गोलाव नुनाया खोमसिथार कारेन्ट होआखै न' सिङाव
गावानो गैला माब्रैल'सै दोनथ'नोसैलै